अरन मामायनि प्रग्रामाव नै जोङो दा मम' जानोसै मम' हापि दिनै नै टट'आवहाय बेहरा मानसिफोर गाखोदों जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों नै एकदम बेहरा दंखायो बेवहाय ओमफ्राय टट' ड्राइभारा नै दनखा जोङो खाथिनि दखानावहाय दखान जाहैनो नागिरदों आलुनि दखानाव साहा लोंहैनो नागिरदों जों आलुनि दखानाव आलुनि दखानाव गावबोनोलै रायमना नेसनेल पार्कनि बायदि नोंथांमोनहा नुखाबायना बेयावहाय माबायदि मानसि जाफैदों खालि सेंग्रा सिख्लाफोरल' सेंग्रा सिख्लाफोर सोरबा फटक लाबोनाय सोरबा रिल्स बानायनाय बेबायदि बहाय बिबारजों जोबोद समायना जायगायाबो रायमना नेसनेल पार्कआवल' गैयाथ' जोंनावबो दङ नै बेवहाय बिसि मोजां नै बेवहायनो फैदों जोङो मा होनो मा बाजार होनोलै बेखौ आलु बाजार सारेखा रेगामा गामाफा बाजार आलु बाजार हनै आलु बाजारालाय जों दा आलु बाजाराव सफैनानै दङ आलु बाजाराव जों दा साहा लोंसिगोन ओमफ्राय नै दाउआ आथिंजों खर'जोंल'सै कौन है ये लोग कहां से आते हैं आलु बाजारा बेनो दा नै बेनो नै मालिका गैया हनै गावसोरनो सोलोंखोलायखा लाबोद' साहा लाबोद' मा दङ फैद' हे मालफुवा नै दावदै दंना नै बेलाय नै दावदैया जिबियावनो दैनानै दं माबो मा नोंलाय बावलै ओमफ्राय नै बाजैया जोंनो साहा फुदुंना होलायबाय जोंहा लोंथारनोसैलाय लोंखाव होखावबाय संख्रि साहा जोंहा लोंनोसैलाय ओमफ्राय नै बरा लायलाय बावबायसो बियो जोंहा बेखौनो जानोसैलाय दसे हाबलांसै नामा ओरैनो टेनसन गैया ओरै हाबलाबायनायनि थारिखखा एकदम जात्रा नास्तिखा नै सकाल नायजाया माबा गारि नारनायसो लोगो मोनफैबाय गहिखौ बोरै जाखो नारनानै गाना होलै
दाखालि खोन्थाहरनायावनो बिजारखौनो गाया साला गानोना अरन मामाइनि प्रग्रामाव नै जोङो दा मम' जानोसै मम' आपि बिथांनि प्रग्राम बेयो पार्टि गावसो मोनथिसिगौ मानि पार्टि होदों जायखिजाया दे जोङो एसे जाना लानोसै आरो मम' जानोसै लोंजागोन बे नै जों दा मम' गुदुङैनो गोथाव हा सुबाङैबावसो दे औ जाहैदे स्रुब बाखि जोंनि मम' जानाया स्रुब बाखि आरो दाहाय बेलासियाव लोंफैफिननांगौ जाहैदों स्रुब लोंनायजों मोननै मोनजाफिनबानो जाबाय आरो दाहाय स्रुब लोंनायजों स्रुबजों मम'खौ जालाबागोन लोंनानै आं माबा है लाया hay bạch là nữa đã हाबाय ना गैयाबालाय माथो खालामबावनो नेपालिनि लाखियो नामा बारा दामि नङालै थ' लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय रोजा रोजा गोजोननाय थाबाय थ' दानो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो लोगोसे भिडिअखौ शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला